दे उथिदो गसाखौथ' फुखाबाय नोङो ओमफ्रायथ' दा पेन फुनानैथ' दुगैनो हायाना लासिं सिं जायोना न' पेन गाननानै दुगैनोसै न' जोंहानि जिलिसना मानसिया न' होला माथो खान्दादा नुबाय जिलिसनाखौलाय नै आबागङा जिनिल दङ मामा आबागङा जिनिल दङ नोंना मोजां होनबा नायफिनबाय थादो केमेराखौ नायफिनबाय थादो है रबारल' नाङा लेन जादों खोमायाव थागोन र' इथि लेन जायो आखाया जिरिसना नोंथ' दुगैखांबाय ओमफ्रायो दुगैनानै गोसोखौ माबायदि मोनखो नों हो देलाय खोन्थालाय एसे दे लाजिबाय आया माथो खर'सो फुरलायलायबाय आयौ लाजिबाय आखौ लाखुमादो मा गोलोमदै सोलादोलै बे नै जिरिसनाया गोलोमदै सोलादो थांफामारगोन दा सना थांफामारगोन बन्द' खालाम मोसानायानो जोबला होआ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो खुलुम दे खुलुमदो ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै दायो जोङो जोंहानि न' बोरायावहाय आलासि जानो थांनो ओंखारलायबाय माबा आरोना मा होनगोनलाय माबा औवा मेवाइ जानो लिंहरदों जोंहा इयावहाय जानो नागिरबाय थादोंमोन नाथायबा जोंहा गैया मेवायानो ओंखाराखै आं बिराद गोथाव मोनो बे ओंख्रिखौ ओमफ्राय जोंहा अंहा ओंखारबायनो आरो ओमफ्राय जानो लिंहरदों बोसोरै जाहैखायो आं बेखौ ओमफ्राय देग्लायबो जाहैनोसै आरो ओमफ्राय जों जाथ'थ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै ना सना मानसि ना दिनैनि दिनाव मा जायो मा जाया बेफोरखौनो एसे भिडिअ बानायलांबाय थागोन जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय न' थुदो बिदिबालाय थांबाय थानोसै मा थांबाय थानोसै नै जोङो बर' बाजार मोनफैबाय न' जिरिसना न' जों बर' बाजार मोनफैबाय ओमफ्राय बर' बाजारावहाय जोंहा जिरिसना बिफाया मारबिनानो मेथाइ लादों आरो ओमफ्राय जों जिरिसनाजों आंजों गारियाव दङ जोंहा जिरिसना जि दुस्थु खालामगासिनो मदन कटकटी उनै मबाइला जख्रेबाय ओमफ्राय बिस्कुट ना केक ओमफ्राय र' आं इदि माबा दरजा खुलिदोंमोन नै जोंनि बर' बाजार लामाया ओरैबायदि मा होनगोन समायना ओरैबायदि समायना हाग्रा बंग्रा न' जिरिसना इथिंजाय नै दुब्लिफोरा दैयानो गैला दाखालि साननैसो थानाया रानफिनलायबाय गोदो गोदाय ना गुरसोयोमोन दुब्लिफोराव इफोराव गांजेमा गावरेमा सिंखावरि एम्फुलि दानाथ' गैला बिदि जेबो न' जिरिसना न' नोंगोना नोङा हायो होमबा जिरिसना नै बैथिंजाय दोनस्रि जोंनि माबानि गामि बोराइनि दोनस्रि गोदो गोदाय जि दोनस्रियाव दुगैहैयोमोन दानानै दुगैयो रावबोआनो दुगैया दा नोंखौ लानांगौ भिडिअ र' होमबा सोरहा थायो थाहैथ'वाखैलै लुनासो दोन बै जोंहानि न'नि सोनाबथिंनिया दालाय मानसि लाहा थाहैगोन न'खरनै थाहैगोन इसोर दा दे मोसालाय सना बिदिल' गाबो नामा जोंना धला जोङो न' बोरायाव मोनफैबाय सान्दुङा ओरैबायदि गोसा ओरैबायदि गरम जिरिसनायाथ' गोलोमनायजोंनो खर'निफ्राय सास्रा दै गयो बिनो ओमफ्राय दायो जों न'आवहाय हाबैनोसै फैदो माथो मिथिंसो लामलायलायना दोनदो आगैयालाय
Thú. Mana kau berdek tu? Arbina mak kau? Ha? Arbina? Nay Marbina. Ay, ziri sana abi lahana. Oh, abo Marbina singgele deh. Cili li li li. Ah, hala ni, cani kemana? Hala hala. Abo Marbina, agi jili sana, na, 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 na. Nenggena? Ay, nani? Wala wala wala. Abo di gilda. Ayah, gilda. Yes, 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 yes. Nanti gilda na. Gilda. Ayah, abu ke lagi menaik kai, macam mana? Nak kai, nang kenar mau dusna. Bonar kar mau dusu. Ilai lagi zada. Wah, lagi zandrang ba. Ha? Adi, agak kiam lah ya. Nei, no मोनफैनानै जोंना लकेल दाउ भाजा, आलु, लकेल दाउ भाजा, आलु फ्राय, मेवानला, जानोसै आरोना, आलु बोरमा दारि फ्राय. Agi jiria dia nang nang sini ni dah pasal hotak nanti. Sekarang. Nah, fwilaibai जों बिबार लाबाय दाउदै फिसा फुल न'निफ्राय जावखांनानै दोनजोबबाय नालाय फुलखौ ओमफ्रायो जोंहा गायनो लांलायबाय आरोना आदा गासिबो थांसै हा ओरैनो थांसै हागोन हायो होमबा मानो थांसै दा एसे रानफिनबाय बे गाखोदो एसे साइजजों थांसै दख'ना माइ पालि होनबाय